पहिलानो चिनी जत मेडियानो ड्रिंक बिसी एबा क्रिसमास खाखां बेफोरो दे एडभान्स इंराजी बिसी गतालनिबो खाखां बेफोरो जों दिनै चिनी बाइजालबारि साबजुनालनि आन्दाराव जे बिसी 18 विलेज कमिटि तमनि विलेज कमिटिबो चिनी बुबाग्रानि नायकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम तिदिरमन बिसिदै डिडी एडिशन बुखाक्ते जों दिनै अराव चिनी चुकजे नुखुनो जों दिनै कसां मजरनि रि एबा कमल जों ब्लैंकेट डिस्ट्रिब्यूट खालायलेखा अराव फाइ मानसा थाखा चिनी जत बिसिनि जे नांगौ टंनाय चिनी लुकरनो दे चिनी अब बेबाग जों चिनी बुबाग्रा बिसिदै जों जरन मखा आउनबो जों ऑन बिहाफ ऑफ चिनी रामचंद्र गानि लुकरंगै जों बुबाग्रा खुलमो जों चिनी बुबाग्रा हामबायरो दे चिनी ऑनरेबल सीएम हामबायरो दे चिनी जत एंटर डिडी एडिशननि चिनी आदमसना हामबायरो जों दिनै चिनी लुकरन जरन ए फाइनाल जरावबो जों अमा हागिना जों चिनी बुबाग्रा आशीर्वाद बाय चिनी बुबाग्रानि आमारि बाय जों जत चिनी कि प्रसाद लुकरनो जों अमा हागि जों सुबाना बागै जों बोसोंबो आफलाय दङ अकनो सानाय जों थाजा तमन बिसिदै ग्राक तमन बिसिदै जों चिनी बुबाग्रा हागिना जों बोसोंगा लगिरै जों पालके जों साल लंलायना हामबाय